दिनै 5 सेप्तेम्बर एबा फोरोंगिरि सान दुलाराय हादर नाङैनो 61थि हादरारि फोरोंगिरि सानखौ फालिनाय जादों। भारतनि नैथि हादरगिरि डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि 5 सेप्तेम्बर जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बोसोरफ्रोमबो 5 सेप्तेम्बराव फोरोंगिरि सान महरै फालिनाय जायो। बेबायदिनो दिनै गाजा गोमजायै फोरोंगिरि सान फालिदों गसाइगावनि बल्लामजोरा ग्रेस इंलिश मिडियाम फरायसालिया। फरायसालिनि फरायसाफ्रा फोरोंगिरि सानाव फोरोंगिरिफोरखौ खुलुमनानै अनथोब होना मान बावो। बल्लामजोरा ग्रेस इंलिश मिडियाम फरायसालियाव खुंनाय फोरोंगिरि साननि हाबाफारियाव फरायसाफोरजों लोगोसे फरायसाफोरनि बिमा-बिफा एबा बिगुमाफोराबो बाहागो लायो। बे हाबाफारियाव आलासि बुंथिगिरि महरै बाहागो लायो तामुलपुर बियाबनि बारग' एमएलए देरहाग्रा मोसाहारि बिथाङा। Now our cake cutting and presentation is over. I request all the teachers to have your seat and our जे दिनै फोरोंगिरिफोर न'खरनि बिमा-बिफाफोर आरो फरायसा गथ'फोर गासै खौसे जानानै मोनसे बुजिलायनायनि दिन बे जाबाय फरायसा गथ'फ्रा गाव गावनि फरायनायाव माबोरै दावगानांगौ बेफोरनि बिसयबो फोरमायनाय जागोन आरो न'खरनि बिमा-बिफाफ्रा बिदा फंबायफ्रा बे गाव गावनि गथ'फोरनि जि फरायनाय माबादि फरायनायाव गोसो होनांगौ बेखौ बे दिनै सानलायनायाव बिसोरबो खोनासंनानै थांगोन माबादि मास्टारफोरनिफ्राय गियानखौ मोननांगौ बेखौ न'खरनि बिफाफ्रा खोनासंनो मोनगोन आरो गथ'फ्राबो स्टुडेन्टफ्रा बुजिनो मोनगोन जे जों माबादि थानांगौ सोलोंनायाव माबादि गोसो होनांगौ फोरोंगिरिफोरनि बोसोनफोरखौ जोङो माबादि लानांगौ नङाबा दिनै बेवहाय आलासिफ्रा मा बुंलांबाय नंथारगौयैनो जोङो जे थांखि लानानै फरायसालियाव फैदों बे थांखिखौ जोङो माबोरै मावफुंनो हागोन बे बिसयखौ दिनै मिथिनो मोनबाय आरो बेफोरखौबो दिनै आङो